हेल' लोगोफोर बे समाव नोंथांमोनजों मोनसे गोनांथार खोथा सावरायनो नागिरदों दा शेयार खालामनो नागिरदों दा बे बेलायाव नोंथांमोना नुनो मोननाय जागोन दा सोलिबाय थानाय बिसायख'थि बा बिटिसिनि बिसायख'थि आरो बिटिआरनि जेनाखि इयुन आरो बे सिङाव थानाय बा बे हालामाव थानाय गुबुन हारि बा गुबुनारिफोरनि साननाय हनायनि सोमोन्दै नोंथांमोनजों लोगोसे बाहाय शेयार खालामगोन दा फार्स्टआव नोंथांमोननिसिम बुंग्रोगोन भिडिअ खालामनायाव नोंथांमोननो लाइभ जाना फैयाखै आरो भिडिअआ एट्राक्टिभ नङा अब्लाबो नोंथांमोनखौ जा हायो सेस्था खालामनानै खोनासंलांगोन होनना मिजिंथिदों दा बेयाव नुनो मोननाय जागोन बिटिसि बिसायख'थिनि सायाव बिटिसि बिसायख'थियाव जा जोङो जोंनि जेनाखि बर' राजखान्थियारि आफादफोर दा बेयो ओरैबा ओरै नारलायगासिनो दं दा बे बेलायाव जों बुंनो थांला बयबो मिथिखासिगौ नाथाय खौसेनि बाथ्रायाथ' गैखाया जों बयबो मिथिगौ आरो दा बेयावनो नुनो मोनगोन खौसे होननाया जोंना गोदोसो जादोंमोन खोमा दा गैया दासिमबो नुवाखै दा इन्टारेस्टिं बाथ्रा बेयो नोंथांमोनाबो नुगासिनो दङ जोंनि बेलायावहाय खौसे होननाय बुस्थुआ सोदोबखौ जोङो खोनानोल' मोनो नाथाय नुनो मोनफेराखै आरो दिनैसिमबो नुनो मोनाखै दा बेयावहाय रायजो राजाफोरनि बेलायाव जों नुनो मोनगोन नाथाय दैदेनगिरिफोरनि बेलायावनो जों फ्राय नुनो मोना आरो फारसेथिंजाय दैदेनगिरिफोरनि गुदियाव थायो जोंनाव बिथांमोननि सापर्टार रायजो राजाफोर फारसेथिं खेंसालियै थाङोब्ला दा बेबादि नाथाय बेबादि जाबाय थानाय समावहायनो जोङो जुदि दासिमबो थिग जायाबा खोनानो मोननाय सोदोब जेनाखि खौसे बेखौ जोङो जोंनि मोगथाङाव महर होनो हायाब्ला इयुनाव जोंनि ओनसोलाव मा जानो थांगासिनो दं बेखौ गुबुनारिफोरनिफ्राय जोङो नुनो मोनगासिनो दङ मेगनाव इंगितखौ नुनो मोनखाबाय आरो दा बे इंगितखौनो नोंथांमोननि सिगाङाव बाहाय दिन्थिनो नागिरदों दा बेखौ आं लाबोदों जोंनिनो जेनाखि बर'नि जानाखि राजखान्थियारि सापर्टारफोर बिथांमोना गावजों गाव मुं सुलायलायबाय थानाय समावनो बेनि गेजेरावहाय गोबां हाबसन हाब्र' जानानै बाथ्रा बुंबोबाय थादों नोंथांमोना नुनो मोनदों नैबे सासे बेक्ति मृदुल सम्राट दासनो बिथाङा बड'लेण्ड निउस 24/7 लाइभ आपडेट बेनिबो मेम्बार होननानै बिथांनि फेसबुक जेनाखि एकाउन्टनि आइडि बेयावहाय दिन्थिनाय जादों आरो दा बे बेलायाव नोंथांमोननो नुदों बिथाङा ओरैबायदि होयो गावनि प्रफाइलावबो नोंथांमोना थांबा नुनो मोननाय जागोन नामखौ बुंनानै हिन्दु बांलादेशी लिरनानै दंखायो बिथांनियाव दा जेखि जाया बेयो नंगौ नङा अदेबानि जोङो बेखौ नायबिजिरनो थाङाखै अब्लाबो नाथाय बिथांनि जेनाखि कमेन्ट बेबादियाव जोङो हमहरनो हादों बिथांमोना होदों बर' जातिखौ गोबां बायदिसिना रायो थैलानो थांथोंबो होनो नोंथांमोना बेनि बेलायाव हाबनानै नायबा नुनो मोननाय जागोन गोबाङानो नांलायहरोबो बेजों नाथाय नांलायहरनानैल' मा जानो जों गावखौसो सोदांनांगौ दा बेयाव होदों उइ दा हिन्दु बांलादेशी उइल रुल बिटिआर दिस टाइम बे बाथ्राखौ बुंदों नोंथांमोना नायनाय दा बेल' नङा गुबुन गुबुन हारिफोरनि बेबायदि साननाय हनाया सिगांनिफ्रायनो नुजाबोगासिनो दङ दासिमबो नागिरबाय थाबा नुयो दा बिथाङाल' नङा गोबाङानो दङ आरो दा जोंनि जेनाखि खौसे गैयै रायजो राजाफोर आरो जोंनि जेनाखि दैदेनगिरिफोर दा बे बेलायावहाय बे लामा मोनबोदों आरो बेयो लासै लासै मोगथां महर मोनलांनोबो हागौ गुबुन गुबुन गोबां ट्राइबेल हारिफोरनि रायजोफोर दंसै जायफोराव नामावल' ट्राइबेलफ्रा बिनानै लादों नाथाय सालायनाया गुबुनारिफोरा सालायनानै दंसै जेनेरेल मानसिफोरा सालायनानै दंसै दा बे जाहैबाय खौसे गैयिनि थाखाय जालांदों दा जोंनि बिटिसि एबा बिटिआर नेक्स्ट जेनाखि फैगोन जेनाखि जोंनि ओनसोल मोनसे जेनाखि रिजन मोनदों दा बेबो मुलुग मोगथां महर मोनाबो जानो हागौ बा मोगथां मोनोब्लाबो नैबेबादिनि थाखाय जोंनाव गोबां एफेक्ट जाफैनो हागौ दा जोङो जुदि थिग दायाबा दानिफ्रायनो दा नैबे उइ दा हिन्दु बांलादेशी उइल रुल बिटिआरानो बेयो लासैनो महर मोनलांनो हागौ दा बेखौ सरासनस्रायै साभाबिक नायोबा बेखौ दा नंखाय साननो हागौ दा नोंथांमोनाबो गोबां सानगोन डाइरेक्टलि साननानै बेफोरलाय मा होननानै जोंनाव थानो हागौ दा मानो थानो हागौ मानो होनबा जोंनाव एसटि जेनाखि कनस्टिटुयेन्सि बेयो जोंनाव फिलापखा बिसोरो गुबुनारिफोरा एसटि नङिफोरा बेवहाय दारायनोनो मोना नाथाय बेबादि साननाया गोरोन्थि जोंना जाहैबाय भारतनि संबिजिरा गोरलै आरो गोब्राबनि जथाय होनदों रिजाइड एन्ड फ्लेक्सिबल मोननैजों जथाय दा बे बेलायाव जों सोदांनोबो हायो आरो बेखौ सुस्रांफिननानै गोदान गोदान सोदेरनोबो हायो भारतनि संबिजिरखौ दा बे हिसाबै बबेबा मोनसेया थाबाय थायो बे नङा बेयो गोदोनिफ्रायनो सोलायबोगासिनो थाखाय नोंथांमोना बयबो मिथिगौआनो दा बे बेलायावबो जेब्लाना लासै लासैनो जोंनि एसटि बा जोंनि बर'फोरनि जेनाखि थामोनथा बेयो बा जोंनि जेनाखि गोहोम जोंनि गोख्रों जेनाखि सामलायनाय बेयो जेलाना लुज जालांगोन गुबुनारिफोरा बांसिनै जाबोगोन अब्ला बेयो लासैनो सोलायलांनोबो हागौ दा बेबायदिनो लासै लासै उनावहाय जोंनि जेनाखि थांखि जेसेबांनाखि जोङो
खस्थ' खालामनानै सोरजिदोंमोन बेयो मिसा जाहैनायनि लामायाव थानो हागौ। दा बे बेलायावहाय फारै एग्जाम्पल हिसाबै नुनो मोनखाबाय जे एमपिनि जेनाखि सिट क'क्राझारनि जेनाखि दा बे बेलायावहाय जों नुनो मोनखाबाय खेबसे नङा खेबनै टार्म थांबाय नामखौ बुंनांलायला बयबो मिथिखाबायानो। दा बिनिफ्रायबो आरो नेक्स्टआव जेनाखि नैबे काउन्सिलनि इलेक्सन बा बिसायख'थि बे बेलायावबो जों दा बेबायदि नुनो थांगासिनो दङ जे गावजों गावल' जे जायगायावहाय मा होनदों बर' आरो अना बर' जेनेबा हमनानै ला 50-50 दङ। दा बे बेलायावहाय बर'नि गेजेरनिफ्राय मोननैया फैखागोन अब्ला मोननै बर'आ 50-50 जासिनबावबाय फारसेथिंजाय बर' मोननैजोंनो समान समान 50 गुबुनारिफोरा अब्ला बिसोरनिफ्राय सासेनियावल' जुदि थाङोबा बे थांखागोन। दा नैबेबादि अबस्थायाव फैगासिनो दङ आरो बे एग्जाम्पल नोंथांमोननिसिम। दा बेखायनो साफ्रोमबो राजखान्थियाव बाहागो लागिरि बिथांमोन बा बर' रायजो राजा बिथांमोना साननो गोनां दंफैसै आरो बेनि साननो गोनांखौ नों आं जोंनि खोथाखौ खोनासंनानै बा सोरबा सासेनिखौ खोनासङो बेबो नंखाया नालाय खोनासंनांलाया नाथाय नैबेबादि गुबुनारिफोरनि जेनाखि माबा मोनसे इंगित होगासिनो दङ दा बे इंगितफोरनि गेजेरजों गावखौनो गाव जोङो सोदांनानै लानांगौनि सम जानानै फैबाय आरो दा बेमोन। ओंखायनो नोंथांमोनाबो साननानै ला आरो जुदि नोंथांमोनाबो फोरमायनो गोसो जादोंबा गावबा गाव साननायखौ फोरमायनानै होनो हागोन। एसेनोसै।